Hào ini. Halo लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय जों दिनै जौ फिल्मखौ जौ सर्ट मुभिनि पार्ट 2 खालामहांदो ओमफ्राय मानसिफोरानो गैजोबा दा लकेसनबो नागिरना मोनाखै अबेयाव लागोन जादो दा जों लकेसन एसे नागिरनांगोन नागिरनानै ओमफ्राय लानोसै नोंथांमोना नायलांबाय था जों माबोरै बानायो थाबैनो नुनो मोनगोन इलन्ट बर' चेनेलाव दाखालिनिखौ नुवाखैबाथाय आं सिङाव डिसक्रिपसन होनानै दोनदों बेयाव थांनानै नायहैबानो जाबाय नै जों लकेसनखौनो नागिरना मोनाखै जों गोजानाव थांनो बादो माने इसेबां बेलासि जाबाय मोनागोन गोजानाव थांबाथाय बेनि थाखायनो जों नैबेयाव फैदो दा दाखालि मोनसे सर्ट मुभियाव लानाय जायगायाव जों बेयावनो दिनै खालामनोसै ससे बेनि उनाव गाबोन नागिरलायसिगोन जायगाया जोंनि बल गेलेग्रा फिल्डमोन बियो गोरखुदुमगुरिनि जों बेयावहायनो फैबाय दा जोंना मोनसे जोबथ'लायबाय जों दा बेलेग मोनसे लकेसनाव थानानै जों लकेसनखौनो बारा मोजां मोनथाराखै थेवबाबो लाबाय दिनै गोजानाव थांनो बानानै दा जों ओइ बेलेग मोनसेयाव थांलायनोसै ससे खालामनो ओइ लामायानो जायो नामा दा बेहाय नोंसोरो थुबुर जानाया मानि शुटिं सोलिगासिनो जौनि पार्ट 2 आच्छा मा सिन दं ओरैहाय रमान्टिक सापस हमना ला ट्रेजेडि कमेडि मा लानाय जादों जायखिजाया ओरैनो लासाबबाय दे जायाबाबो आं एख' बुंनो रोंला आरो ओरैहाय आबुआ मानि रल मोनदों आं बिमानियानो लाखायो बिमानि ना अ माने बिबाजिफोर रखम नुदोंमोन आरो ना ओंखायनो सोंबाय ओमफ्राय भिडिअआ बे माने काल्पनिक टाइपनि ना सोलिबाय थानाय बे माने प्रेजेन्टनि आरो ना बेखौ फोरमायथिबा मोजां जागौमोन दा सोलिबाय थानायनिनो जायखिजाया दा सोलिबाय थानाय जायखिजाया बेफोरखौनो खालामनाय जादों एसे आच्छा सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबदोबा एसे निमाहा बिनाय थाबाय नोंसोर सानैया मानि रल मोनदो नै डाक्टरनि मोनदो डाक्टरनि नामा ओमफ्राय नै सासेया मानि मानो थगायलायो मा होनोमोन मानसिफोरखौ एसे बुं मोजाङै भिडिअखौ नायनो थाखाय खावलाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै साबसक्राइब खालामबानो जाबाय मोजां मोनदोंबा नायनायजों लोगोसे साबसक्राइबखौबो खालामना होबानो जाबाय आरो बेल आइकनफोरखौबो टिटा थुना होबानो जाबाय ओमफ्राय कमेन्ट होब्ला एसे मोजां जायो ना ओं कमेन्टफोरखौ खालामनानै हरबानो जाबाय जों जानाय जायैखौ डिसकास खालामनो हायो जों बोरै जादों बोरै मादों बेफोरखौ नायनानै एसे कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय मानि सोरनि शुटिं दंबायो दाहाय एक्ट्रिसनि बिमा ओमफ्राय आरो सेकेन्ड एक्टरबो दंलायो बिसोर सानैनि दंबावो ओमफ्राय आरो जों बिमा बिफानि दंबावो नोंथांनिसिम माने इन्टारभिउ लाना जोबोर गोजोननाय मोनबाय आं दर्शक सकलनियाव बेखौनो बुंबाय आंबो बिजाबफोरा नायनानै जोंनि भिउखौ बारायहोनानै जाहाथे जोङो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हागोन नोंथांमोननि अननायाव बेखौनो आं खावलायो एक्सकिउज मी आदाखौ आं मोनसे इन्टारभिउ लानो नागिरदोंमोन जे Rồi nè mà guys. Dia hingga jadi hai. Start.
Start. Start. Start. जों ब्लकार बानायबाय दङ र' जाथ'बाय खोमा नोंथां दोनदो दोननांगौ इले थाबायना फैनाय लय खिनि एक सेकेन्ड नै ओजा दं नै नै नायना ला नायनानै ला नोंथांमोना मोजाङै मोजां नै मेकआपमेन जोंना मेकआपमेना नैसो मेकआपमेन बेगफोरबो मेकआपमेन बेगफोरबो गासिनो वाव मेकआपमेन बेगफोरबो बिथाङा जौगासिनो नायलांबाय था ini kenapa? Hah? Start. Made? Katulan na nga. Mini kena lihat jay. Ni masih lebih dulu. Jangan tambah minyak orang ni. Minyak lah, lawan ni. Minyak orang yang lawan ni mana? Mana? Mana lawan tu siapa minyak? Dia, besi buat dong dia. Iya vlog sudah mana dong kami sudah enggak. Mari mah blok. Kali mobile mah blok. Apa ini? Hello nोंथांमोन नै जा माबाया ट्रेसिंनिफ्राय खिनो ओंखारदों ओमफ्राय खिनो थांनो हायाखै मिनिनानै मिनिबाय दङ खिनो ओंखारदों दा खिनो थांनांगौ मिनिबायसो थायो एक्टरनि बिखुमजो फैबाय नालाय बिजाबा दिनै जिङाव खिनो ओंखारदों खोथानो लाजिदों भगवान दाबोरसो खिनाय दं मालाय आं बुङा उन्दुनो ओंखारदों आंहा बिराद लेथ्रा नुदों दे उन्दैयाव नुवाखै Hei, मा खालामबाय दं नोङो? आदाव Minisi. Ini bayar turun minisi dulu. Karena. Jangan deh. Jangan sih. Nonang tade. Oh. Hei, nोंथाङा मा खालामबाय दं बेफोरखौ दोनथ'. Oi, mahar tuh, ibu ibu nangla, langsung baru pulang ke. Emang ada nggak keren kalian? Mana sih? Nggak keren kalian gini berai? Mana sih? Keren kalian gini berai? Mana sih? बिदि जायाखैलै Kemana? Nggak keren kalian. Ama, siapa itu dulu kan? Ama apa tuh? Siapa itu tadi ada? Hei, ini Nggak tuh ada wis kalah. बेखायनो आं नोंखौ हाबा खालामसिब्रा Mana ada nggak? मा होनदों नोंहालाय Mana yang siapa para macam makai? माथो जालायखोसोमोन Lah, pakai lembut. बा बाजै नोंबो बिजामादै फसायबाय नामा Ini mata kembali. दहायनो Posai yang kita nengok le hua mangsi kan nanti mani ernya pi betayo.
나 능는 거. 나는 누나가. Nang 나는 롱기나 그래 능라이. ang kaya habakan mo men para sini kamu jangan. 들으니 항상 항상 이거 맛봤다고. Magagugong na sila sini. Na gini he mabe ya. Pos ka. Sumo na magladoy din. Pergi ya na. 들어 봤다. 들어 봤다. 왜 말하고 기만 너는 거면. 너 이제 상관 없어. 카드는 세번 카드. 아, 카드. Dung bunda sana enggak? Pai. Ini suara yuk suara. 잔지 올래 나네 의자 올래 오너. 말레 알로게 사오 우리다.